रुंसारि जालांनाय आनै सेलेना नार्जारि बिनि मोदोमनि फबनायाव बाहागो लानो जोङो बेयाव ज' जाबाय। जोंनि बिनायजों ख्रिस्ट'नि बासायग्रा थैनाय आरो सिखांफिननायनि बोलोआव जोंनि फोथायनायखौ दिन्थियो। जोङो बे दुखुथिया न'खरनो जोंनि दुखु मोननायखौ फोरमायो, जेरै बिसोरो नंगौ गावजों गाव अनज्लायनायखौ मोनदांनानै बिफा इसोरनि अननायाव आबुं मिजिं दोननो हानाय बायदि। नोंनि अननायनि Amen. Najum kop nai korban jung le sendam jauh pun ke jerau nani baknai jagra nani Utar Maryam Soni Bima Ulama Maria Najum kop nai korban jung le sendam nani Utar Maryam Soni Bima jung kop bini takri bida. Coba langgan ada. Apa? Singkong tak latar yang macam itu. Oh, segera. Adam Hevani Pamau Nanje Pamni Pitai Saumun Kaya Nangde Bargo Ayarau Berjaya Nisani Sawa Bargo Ayarau Berjaya Kristoni modem जोबनो गैयै जिउनि जानायखौ नाजावदोंमोन जोबनाय सानाव बिनि मोदोमा सिखांफिनथों जों जोंनि थैलांनाय फंबाय आरो बिनानावफोर जाथि खुरमाफोर सिखांफिननायनि मिजिंजों गोजोननायाव उन्दुलांनानै दङ बिसोरो गासैबो नोंखौ नुनो मोनथों जाय गावसोरनि अनजाग्रानि थैनानै थांनायाव गाबनानै मोदै हुगारदों नोङो जोङो बयबो खौसेयै बिफा इसोरनिफ्राय साबसिन बिनायखौ बियो जेखौ जोंनि प्रभु जिसुआ फोरोंबाय आरो जोंनि Ayaw din zaten dini jana nambo ko dini jumna adini dai kalamna ko dini naga siri jum dini dai kalamna ko nagare adin ko anjana dalam ko betani hamai pani praise amen Hai Maria gauni leng ze selena ko hai amen samprabu baknai zaten Jesu Maria Joseph ni gachar munga
सुस्रांगोलाय जुफोरनि थाखाय जोबनो गैयै जिरायनायखौ रुंसारि सोलोंनानै फोरबो आजोनगो सामसिना मुदान्ते नरकनि अरनिफ्राय सिजोखौ मोखां फोरबो बियो गोजोननायाव थाथों फोरबो जोंनि दिनखौ आखायाव मेरायना लानानै आगार हरनांगोन जोङो नोंनि बे सिबिग्राखौ नोंनो गथायो बियो बे संसारनि थाखाय थैबाय दा बियो नोंजों गोथाङै थाथों बियो मानसिनि लोगोसे जे पाप खालामनाय जोंनि प्रभु ख्रिस्ट'नि मुङै अ जोंनि सोरगोआव थानाय मागोथार जानाय जाथों सायावबो दिनै जाथों जोंनि जानो नांगौखौ दिनै दा बैसां सायाव होगोनलै बिनि सायाव उल्था उल्था हर बिले मेला दङ सिङाव सोगाजोबगोन अनजाग्रा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन दा बे मांखराव हा होखांनायनि उनाव गासैबो दुखुथिया न'खरावहाय आरोबाव नुजाहैदो बेखौहाय आफादनि जानानै खावलायनाय थाबाय नांला फोसावदो